गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कौटि रांनि मानहानि गसर थिसनबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ कामरुप डिस्ट्रिक्ट सत्र जाज कर्टआव मानहानि गसरखौ थिसनदों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ पुलिसजों लोगो जाना एमएलए हितेश बसुमतारीनि न'आव हाथियार दोनहैनानै पुलिसनो हमजाहोदों होनना बिटिसिनि बारग' दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया अजद दैखांदोंमोन। बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मानहानि गसरखौ थिसनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव गंनै मालगारिया हरखाब मोगा-मोगि सौग्रावलायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुल्तानपुर रेलवे स्टेशननिफ्राय खोलाहा फारसेनिफ्राय फैनाय मालगारिया मजौलिया स्टेशननि साखाथियाव गुबुन फारसेनिफ्राय फैनाय मालगारि गंसेजों मोखांजों मोखां सौग्रावलायो। बे सौग्रावलायनायाव गंसे मालगारिनि सालायगिरिया गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सौग्रावलायनायाव मालगारिनि मोन 6 दाबाया ट्रेकनिफ्राय गाहायाव गोग्लैदों होननानै खौरां मोननाय जादों। हस्टेलनि बिल्डिंनिफ्राय जि लामनो थांनायाव गोग्लैनानै सासे फरायसुलिनि जिउ खहा जादों। आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि कृष्णाकान्त हन्दिकै इंलिस फरायसालिनि फरायसुलि ऋषिता दासआ जि लामनो थांनाय समाव हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसुलिया बजालिनि बागमारानि थागिबिमोन। जिउ गोमानाय फरायसुलि ऋषिता दासआ हायार सेकेन्डारि जोबथा बोसोराव फरायगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायाव सासे सुबुंनि जिउआ जाथाय जानाय जायगायावनो गोमायो। गारिनि सौग्रावनाय जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउआ खहा जायो आरो गुबुन सा-8 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। जाथायाव जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ राजा दले होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव जाथाया जादों जनाइनि लखि फोथाराव थानाय 515 नं माहारियारि राजा लामायाव। गुबुन फारसे फैनाय गंसे सुइफ्ट डिजायार गारिया गंसे मटर साइकेल, स्कुटि आरो गंसे साइकेल सालायग्राखौ सौख्राङो। बे जाथायावनो जोखोम मोननाय सानै उन्दै गथ'जों लोगोसे सा-8 सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाब्रबथायाव जोखोम मोननाय सासे उन्दै गथ'नि हालोदआ जोबोद गोब्राब होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव AR-05JB 2022 नाम्बारनि गंसे सुइफ्ट डिजायार गारिया सौग्रावनानै थेर-बेथेर जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। सानै गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ डिब्रुगड़नि मेडिकेल कलेजआव दैथायहरनाय जायो, नाथाय डिब्रुगड़ मेडिकेल कलेजनिफ्राय जिउगोनां थासारियाव गिदिंना फैफिनगोना आसा खम होननानै जाथाय जानाय जायगानि सुबुङा फोरमायना होदों। मोनसे दुखुनांथाव खौरां एनएलएफबिनि सासे मावथि सोद्रोमानि जिउ खहा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाउलिगुरि गामिनि बदिसार बसुमतारीनि फिसाज्ला लुथार बसुमतारी एबा बि लोमस्रावआ मैया हरखाब मोब्लिबनि जाब्रबथायजों जिउ खहा जायो। बिथाङा सासे एनएलएफबि आफादनि मावथि सोद्रोमामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांनि बेबादि हरखाब आरो अबथिरायै जिउ गोमानायखौ एनएलएफबि आफादआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव एबा भारत-भुटान सिमा ओनसोल रायमना माहारियारि पार्कनि सेराव थानाय बालामजौरा दायनिमारि बान्दो सेराव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो खुंगा 8थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारि लानायजों मैयानिफ्राय जागायजेनबाय। गिबि सान हिसाबै मैया फुंबिलियावनो गोथै गोथांनि फुजा होनाय, सान्थि बोखांनाय आरो दैखुंग्रि फुजा होनाय बायदि हाबाफारिजों जागायजेनो। बेजों लोगोसे गाहाय दरखं, गाहाय सायनासालि, जामुंसालि आरो आलासि जिरायसालि बायदिफोरखौ बेखेवनाय जायो। जोबथा सानखालि मोनसे गेवलां मेल लाखिनाय जादों आरो बे गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाहागो लागोन होननानै फोरमायनायजों लोगोसे बे गेवलां मेलाव बाथौ सिबियारि गासैबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। थांनाय 14 फेब्रुआरि खालि बरपेटा जिल्लानि सरबक थानानि सिङाव थानाय खालबारि गामियाव हा सेख'लायनानै मोननै हान्जानि एबा मोननै नखरनि गेजेराव जोबोद गिख्रंथाव जाथाय जादोंमोन। बे खौरांखौ आं सिगाङावनो फोसावखांबायमोन। दायो बरपेटा पुलिसआ टुइटारनि गेजेरजों मोनसे टुइट खालामनानै फोरमायना होदोंदि बे गिख्रंथाव जाथायाव गासै सा 3 सुबुंनि जिउ खहा आरो सा 13 सुबुंफोरा जोखोम जादों।
बे जोखोम जानाय सा 13आ मोननै नखरनि गेजेरावमोन आरो सा 21 सुबुंखौ हमनाय जाबाय आरो सा 2 सुबुंखौ बे जाथायजों सोमोन्दो थानायनि दायाव केस रेजिस्टार खालामबाय होननानै बरपेटा पुलिसआ फोरमायना होदों। पेट्रलनि बेसेना सानसेयावनो 22 रां बारायबाय। बे खौराङा पाकिस्तानाव दायो पेट्रलनि बेसेना 272 रां। बेखौ लानानै पाकिस्तानाव गोबां रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। पाकिस्तानाव पेट्रलनि बेसेनाल' बारायाखै, सानफ्रोमबोनि जिउआव गोनां जानाय मुवा बेसादाबो गोबां बेसेन गोसा जानायलाय पाकिस्ताननि सुबुंफोरा सानफ्रोमबो जिउ खुंनायाव जोबोद खस्थ' जागासिनो। पाकिस्ताना दासान्दि रांखान्थियारि आंखालाव गोग्लैनानै दं। पेट्रलनि बेसेना सानसेयावनो 22.20 रां बारायनानै दायो 272 रां आरो डिजेलनि बेसेना 280 रां जाबाय। बेजों लोगोसे सानफ्रोमबोनि जिउआव गोनां जानाय आटा, मैदा, माइरं, थाव बायदि बायदिनि बेसेना गोबां बारायनायखौ नुनो मोन्दों। दिल्लीनि सीएम अरविंद केजरीवालआ मोनसे टुइट खालामनानै फोरमायदों दि बेसेबा गोबाव समनि उनाव दिल्लीआ बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गुबुंले एबा पल्युटेड नोगोरमानि मुङाव गोग्लैयासै। बेनि थाखाय गासै दिल्ली नोगोरनि थागिबिनिसिम साबायखर बावदों आरो बिथाङा बुंबावदों दि बेबादिनो आबहावाखौ मोजाङै लाखिनायाव गासै रायजो राजाफोरानो मदद खालामलायो। बिथाङा फोरमायना होबावदों दि बुहुमनि मादाव दिल्लीआबो साखोन-सिखोन नोगोर हिसाबै गनायजाबाय होननानै। बुहुमनि मादाव बयनिख्रुइ आबहावा गुबुंले एबा पल्युटेड नोगोरमाफोरनि मुंखौ होनाय जाबाय, नोंथांमोना नायनानै लादो। 1 नम्बराव दङ लाहौर, बेयो पाकिस्ताननि। मुम्बाइ, बेयो इन्डिया। काबुल, आफगानिस्ताननि। 4 नम्बराव दं काओसिंयं, ताइवाननि। 5 नम्बराव दङ बिशकेक, किर्गिस्ताननि। 6 नम्बराव दङ एक्रा, बेयो घाना हादरनि। 7 नम्बराव दङ क्राक', बेयो पलेन्ड हादरनि। 8 नम्बराव दङ दहा, बेयो कातार हादरनि। 9 नम्बराव दङ आस्ताना, बेयो काजाकिस्तान हादरनि। 10 नम्बराव दङ सेन्टियाग', बेयो चिले हादरनि। बेफोरनोमोन बुहुमनि मादाव 2023 मायथाइनि टप 10 मस्ट पल्युटेड एबा गुबुंले नोगोरमाफोरा। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे गथ', 2 हिनजाव मानसिनि जिउ खहा। जाथाया जादों उत्तर प्रदेशनि गराखपुराव। बे मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय नखरनो सीएम योगी आदित्यनाथआ 5 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।